बरायफिनलायबाय रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव जायफ्रा मोजां मोनो नैबे आपडेट्सखौहाय लालांनो हागोन तो बिदिब्ला गोलाव खालामा भिडिअआ मानि सायाव जागोन निश्चय नोंथांमोना मिथिखादोंना तो जागायलांदिनि जोङो बे साननैसोआ निउस बा खौरांफोरखौ जोङो मोनबाय थानो हाखादों नङा होनबा तो गोबां दिन सिगाङावनो मामाया जेरैबायदि फोसावलांदोंमोन तो जोङो फाइनाली दा बयबो मोननो थांगासिनो दङ ना मा दा बेनो जाहैबाय जोंहा जितुनेखि उद्यमिता आसनि ना दंफां फुलि गायनायनि फैसा रां 10,000 तो बेखौहाय अलरेडि मोननो थांगासिनो दङबा मोनबाय होननानै बुङोब्लाबो भुल जानाय नङा आरोना अलरेडि चेकफोरा सौफैजोबखाबाय जानांगौ खालि राननानै होनोल'सो बाखिना दा जियानो हक बेखौ मोननो थांगासिनो आरो बेजों लोगोसे जोंहा बेबायदिनो गुबुन मोनसे आपडेट्स जोंहा दंबावो तो बे आपडेट्सआनो जाहैबाय इन्टारेस्टिं आपडेट्स फैगासिनो आरोबाव तो बेयावबो रांखौनो मोननो थांगासिनो तो बे राङा जाहैगोन जोंहा अरुणोदय जितुनेखि 3.0 सो एप्लाइबो जादोंमोन गेजेरावहाय गोबांफ्रानो खालामदोंबो जानांगौना दा जियानो हक जोंहा 12 तारिखआ फैनो थांगासिनो दङ डिसेम्बरनि सो बे दानावनो 12 तारिखनिफ्राय आरम्भ जानो थांगासिनो दङ तो जोङो मिथिनो मोन्दों निउसफोरनिफ्राय आरो मामाया अलरेडि घोषणा खालामनानै होखादों आङो एसे क्लिप्सखौहाय होनानै होगोन आरोना तो राङानो रां मोननो थांगासिनो रोजा रोजा आइजोफोराहाय मोननो थांगासिनो दङ आरोना बिटिसि आवबो दा माने सासेबो बाद थानाय नङा जाहैदों बयबो मोनगोन जायफोरना नाम दङना तो आरो जायफ्रा एप्लाइ खालामखानाय आरो आवगोलावहाय सोरनाबा बेबायदिनो एप्लाइ खालामखानाय दङमोन आरो मोनबाय थाखायोमोन बेबायदिनो गेजेरावहाय थाइसे रां हाबदों होननानैबो जों एकाउन्टावहाय मिथिनो मोन्दों सो बे थाइसे रां हाबनायफोराबो मोननायनि चान्स दङ आरोना तो मोनगोन बयबो बिटिसिनाबो 12 तारिखनिफ्रायनो लागु जानो थांगासिनो दङ नै तो रायजोफोर गोलाव खालामा आपडेट्सआ बेसेखिनियानोमोन आरोना नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनगोन गोजोन्थों बाय प्राय 4.5 लाख হ'ব সৰ্বমুঠ গোটেই কেইখন 5খন জিলা মিলি আমাৰ বিটিচিত আজিৰ পৰা উদ্যমিতা অভিযানৰ ধন বিতৰণ আৰম্ভ হ'ল আৰু 12 তাৰিখৰ পৰা অৰুণোদয় আৰম্ভ হ'ব সেই ধৰণে অসম চৰকাৰৰ উন্নয়নমূলক আঁচনিসমূহ যিসমূহ বিটিচিত ইলেকশ্যনৰ কাৰণে আমি কৰিব পৰা নাছিলোঁ আজিৰ পৰা সেই আঁচনিবিলাক বিটিচিত ৰূপায়ণ আৰম্ভ হ'ব।